दिनै आङो मोनसे खोथाखौ दिनै सानदों एबा बुंगोन। प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जोंनि बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनांगौ, मुलुगनि दरबाराव जोंनि बर' हारिखौ बयजों सिनायथि जानो थाखाय जोङो बयबो खौसेथियै खामानि मावनांगोन, इउनिटि थानानै जोङो खामानि मावनांगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंबाय थायोमोन। बाट दिनैनि दिनाव आनफर्चुनेटलि आफ्टार पिस एकर्ड बर'नि जि थामथि गोरोबथा खालामखांनानै बर'नि जि ससियेल इक'नमिक कालचार ट्रेडिसन एन्ड लिंगुइस्टिक खौ बिथांमोना दिनै जोंनि बुहुमाव सिनायथि होनो एबा सिनायथि होनांगौ होननानै नैबे एकर्डखौ खालामबाय। बिटिआर सुक्ति खालामनानै जोंनि बर'नि आइडेन्टिटि अफ दा बर' पिपल, आइडेन्टिटि अफ दा बड'स कालचार ट्रेडिसनेल ससियेल इक'नमिक एन्ड लिंगुइस्टिक एभ्रिथिं दिनैनि दिनाव जोंहा गिनांगौ गैला। मुलुगनि दरबाराव सिनायथि मोनबाय, जोङो बयजोंबो बर' माहारिया बुहुमाव सिनायथि मोनबाय नैबे बिटिआर एकर्डजों। बिटिआर एकर्डआ पावारफुल, नाथाय जोंनि सिगाङाव बिटिसिजों जोंनि बर' भाषाया सिनायथि मोनाखैमोन, रिकगनाइज मोनाखैमोन होननानै प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन। बाट दिनै आफ्टार पिस एकर्ड बर'नि जि थामथि गोरोबथा जाखांनायनि उनावबो दिनैनि दिनाव बबेबा मिथिं दावथिं गिदिर गिदिर जायोब्ला जोंनि बर'नि भाषाया, बर'नि राव सोदोमस्रि थुनलाइया अबेबा मोनसे फाउन्डेसन लिरनाय, अबेबा दालां लुनाय मानायफ्राव दिनै मानो बर' रावजों मानो लिरा? नोंथांमोना बर'नि राव हारिमु थुनलाइ सोदोमस्रिखौ बुहुमाव सिनायथि होनोबा एबा जौगासार होनोब्ला दिनै नोंथांमोना बर' आखरजों मानो लिरा? बेनो से नाम्बार सिनायथि। बिटिआर एकर्ड जानानै बर' भाषाखौ जोङो उन्नयन प्रमट खालामनांगौ ना दिनै प्रमटिं खालामनांगौ ना बले जोङो दिनै हारसाजों लिरनानै जोंनि बर' भाषाखौ जोङो हाइड खालामनानै दोननानै बेलेग जाथिनि भाषाफोरजों लिरनानै जोंखौ सिनायथि होनो नागिरदों। लाजिनांथाव बाथ्राया बे। प्रमद बर' नोंथाङा जुदि जाथिनि मोजां मावनो ओंखारदोंब्ला जेसेबां मिथिं दावथिं गिदिर गिदिर मिथिं जायो, बे साहित्य सभाफोर माबा माबि हेन टेन जेसेबां मिथिं जायो, से नाम्बाराव बर' भाषाजों लिर। जुदि नोंथाङा बर' राव हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनो गोसो दंमारोब्ला दिनै बिटिआर एकर्ड जानानै माने बर' भाषाया सिनायजाबाय, सिनायथि मोनबाय, गिनांगौ गैला। जोंनि बर' भाषाया आरो बे बुहुम बिखानिफ्राय गोमानानै थांनाय नंला होननानै प्रमद बर'आ नेभार होननानै बुंदों। दिनै साइन जाखांबाय, सान्ति सुक्ति जाबाय। दिनैसिमबो जोंनि बर' भाषाया भेलुलेस, दिनैसिमबो अफिसियेलि लेंगुवेज माबा एस'सियेट लेंगुवेजनो दिनै जोंनि केपिटेल अफ बर' डेट मिन्स बिटिसिनि जि जोंनि केपिटेल क'क्राझारनि जि केपिटेल, बे केपिटेलावबो दिनै बर' भाषाया सोलिया। अब्ला माथो चाइनाफोरना माथो गावसिनि भाषाखौनो बाहायो। प्रमद बर' बे चाइना हादरनि जि भाषा, बिथांमोना गावसिनि भाषाजोंनो बुहुमाव बिसोरो माने लेक्सार होयो, रायलायो, डिसकास खालामो। बिथांमोननि भाषाखौसो बेलेग देशनि मानसिफ्रा, बेलेग कान्ट्रिनि मानसिफ्रा माने कमिउनिकेट खालामोबा एबा इन्टारएक्टिं खालामोब्ला बिथांमोननि चाइनिस भाषानिफ्रायसो ट्रेन्सलेसन खालामनांगौ। बा दिनै जोंहाबो बेबायदि खालामनांगौ। नोंथांना जुदि मेन्टेलिटि दङब्ला दिनै जोंनि बर' भाषाया दिनै बिटिआर सुक्ति जानानै दाम गोजानांगौ ना बले खमायलांनांगौ? माथो मिथिं दावथिङावनो जेबो लिरजाया, बर' भाषाया जेबो दाम गैया नामा? बिदिब्ला नोंथांमोना गिदिर गिदिर खोथा बुङो, बर' भाषाखौ फोजौनांगौ, सिनायथि होनांगौ, आइडेन्टिटि खालामनांगौ। दिनै आङो अबजारभेसन खालामनानै मोनदों, जुदि बर' भाषाया एबा बर' लेंगुवेजआ जोंनि दिनाव बेफोरबायदि लिरनाय गैयाब्ला खुगाजों बुंनानैल' जाया, बुजिबाय? बेखौ लिरनांगोनबो, अब्लासो बे जोंनि बर'नि जि कालचार ट्रेडिसन हारिमु, बर'नि जि कालचार हारिमुफोर दं, बर'नि जि थुनलाइ राव हारिमु दं, अब्ला बियो गोथां महरै थागोन। खोथाजों खोथा बुंबा बियो मालाबाबो रज'आ आरो बियो मिनिंलेस। प्रमद बर' नोंथां लिर, मिथिं दावथिं गिदिर गिदिराव बर' भाषाजों से नाम्बाराव लिर। बिटिआर एकर्ड जानानै जोंना बर' भाषाया वान अफ दा मस्ट माने माबासो जानांगौ, इम्परटेन्टसो जानांगौ। दिनै इम्परटेन्ट नङा गारा, दिनै बेलेग भाषायासो दिनै जोंना लिरजायो। अब्ला जोंनि बर' भाषाया माबोरै जौगागोन, माबोरै सिनायथि मोनगोन, माबोरै जोंनि बर' भाषाखौ बुहुमाव जोङो गोजौ लेभेलाव लांनो हागोन? दिनैनि दिनाव डे बाय डे दिनै बर' भाषाया रावबो सोलोंला। नोंथाङा बुंदोंमोन बर' भाषा फरायजोबनांगौ बयबो होननानै बुंदोंमोन। दिनै बर' भाषाखौ रावबो फरायला। मानो फरायला? नोंथाङा आबसुनि प्रेसिडेन्टशिप जानाय टाइमाव बुंदोंमोन गासिबनोबो फिसाया बर' मिडियाम फरायजोबनांगौ, अब्लासो जोंनि बर' भाषाया थांनानै थागोन।
होननानै बुंदोंमोन। दिनै नोंथाङा मानो बिनि सायाव जेबो खामानि मावनो हायाखै? दिनै बर' भाषाखौ खुगाजोंल' थांनानै थानांगौ होनबा जाया, फरायनांगोन, लिरनांगोन, अब्लासो जोंनि राव हारिमु थुनलाइया थांनानै थाबाय थागोन। जुदि बेबायदि खालामाब्ला बेखार खोथा प्रमद बर', रोखा बियो, गोसोआव ला।